लाइफआ बाइसाइकेल बायदि लोगोफोर नोङो साइकेलखौ लासै सालायो खरा सालायो माबोरै सालायो नोङो सालायनांगोन लाइफआबो बिदिनो नोङो लाइफआवहाय गोख्रै थांनो लुबैदों लासै थांनो लुबैदों गोजौआव थांनो लुबैदों सादारनै थानो लुबैदों बे नोंनि आखायाव नाथाय जेरै जोङो साइकेलखौ गोग्लैजानो गियोब्ला पेडेल मारिबाय थानांगौ नङाब्ला जों गोलैगोन थिग बिदिनो लाइफआवहाय जुदि जों गोलैनो लुबैयाखैब्ला जोङो पेडेल मारिबाय थानांगोन लासै थांनो लुबैदों लासै पेडेल गानांगोन जोङो गोख्रै थांनो लुबैदों गोख्रै पेडेल गानांगोन गोजौआव थांनो लुबैदों बेबायदियैनो पेडेलखौ जोङो गानांगोन अब्लासो जोङो सहैगोन नङाब्ला जुदि नोङो सानो आं बांद्राय गोजान थांखाया आं पेडेलखौनो गाला बेबायदि सानोब्ला नोङो जेराव दं नों बेयाव थानाय नङा नोङो गाहायाव फैसिनगोन बे इट इज ए रुल अफ लाइफनि बे मोनसे खान्थि बेनिखायनो जेब्लायबो पेडेल मारिबाय था अब्ला नोङो लाइफआवहाय डाउनफल जानाय नङा एबा गाहायाव थांनाय नङा